हेल' जोंहा नै दतमायावहाय एम्बु बेदर लायनो ओंखारदों आरो सासेया बिराद गोथाव मोनो नालाय ओमफ्राय साथामजों थांबाय नै बेलासियावहाय ओमफ्राय बिथिंहाय नै सिनारिफ्रा बिराद मोजां जानानै दं एकदम दुब्लिजोब नालाय ओरैबो ग्रिन जोमैफोराबो जि मोजां बिदिबाथाय गोसोफोरखौ बिराद एकदम पिस मोनोना आंहा जि पिस मोनहैदों थांनानै ओरैबो ग्रिन आरो ओमफ्राय नानिया नै बिराद बोराबो भिडिअ खालामबाथाय गावहासो फन लानो लुबैयो आरो ओमफ्राय जायफोरहा मिथिया नै एम्बु बेदरखौ अबाव मोनो होनबा दतमायाव थांबा बाजार मोननायनि सिगां लामायावहाय फानो आरो नै ओमफ्राय जोंहा लाकि आरो 400 केजियावनो मोनबोबाय नङाबा जों सिगांहाय 700 800 केजि बिदि लाबोनांदों आरो ओमफ्राय नै बाजारावहाय दसे हाबबोबाय जोङो आलु सब पक'रा जाबोबाय नोंथांमोननो देखायासै ओमफ्राय दिफल्टजों गिदिंनानै फैफिनबावबाय बिदिबो जि मोजां नेचार खानो